गिबि गिबियावनो गासै नोंथांमोन निउस पर्टेलनिसिम आङो आहमबाराय बाथौ इंराजि फरायसालिनि गोरायुं जानानै गाहाम हामलायनायखौ जासिहरनाय जाबाय। दिनै जोबोद आं सानोदि आंनि थाखाय मोजां सान, मानोना दिनै नैबे 2026 मायथाइनि दिनै 16 मार्च बे दिनैनि सानाव LKG आरो क्लास 9 थाखोखौ जोङो बेखेवनो आखायाव लादों देग्लाय बोसोरनि थाखाय। बेयावनो जोङो गुबुन क्लास KG 2 निफ्राय लानानै क्लास 12 सिम जोङो 23 मार्च नैबे 2026 गासिबो क्लासखौ जों जागायगोन। नाथाय दिनै जोङो गिबिनि थाखाय जिहेतु क्लास 9आ एग्जाम सोलिगासिनो दङ, क्लास 11आ एग्जाम सोलिगासिनो दङ, बेनिखायनो जोङो समखौ नोजोर बोनानै जोङो गिबि दिनै सानाव KG 1 इट इज LKG आरो क्लास 9 खौल' जों लाग्रोनाय जाबाय। नैबे फरायसालि आहमबाराय बाथौ इंराजि फरायसालिया 10 फेब्रुवारि 2007 मायथाइयावनो गायसनजादोंमोन। जोंनि नैबे बाथौ मिसन मुंजों जोंनि सिमेन्ट आन्चलिक दुलाराय बाथौ गौथुमनि नाजानायाव आरो जोंनि जायगानि माखासे सांग्रां मानसि बा वेल विजार्सफोर बिसोर नाजानायाव दिनै फैयै फैयै नैबे अबस्थायाव सफैदों आरोखि। आङो दिनैनि बे बुब्लियावनो फोरमायनानै गोजोननाय लानो नागिरदों ओरैबायदि आरो जोंनि फरायसालिया देग्लाय गिबि खेबनि थाखाय क्लास 12 हाई सेकेन्डारि साइन्स आयदायाव गिबि खेब देग्लाय माने आनजादखौ होबाय आरो जों फाइनाल होबाय। जोङो आसा फारियो जोंनि बे फरायसालिया मोनसे मोजां फिथाइखौ लागोन, जिहेतु SSLC आनजादाबो साननैसो उनावनो रिजाल्ट बा फिथाइखौ होसिगोन, बेबो मोजां जागोन। आरो बोसोरफ्रामबो 2015 मायथाइनिफ्रायनो जिहेतु जोंनि गिबि बे मेट्रिक परिखा जों होदोंमोन आरो बेनिफ्रायनो फैयै फैयै 2025 मायथाइसिम जोंनि फरायसालिनि रिजाल्टआ जोबोद मोजां। एबारबो हास्थायो जों रिजाल्टआ मोजां जागोन। आरो दा आङो फोरमायनो सानबावदो जे जोंनि फरायसालिनि जिथु एडमिसन नैबे सोलिगासिनो दङ। KG 2 निफ्राय लानानै जों क्लास 8 सिम होयो, जों 9आव गोदान गथ'फोरखौ जों होआ। थिग बिदिनो क्लास 11आव एडमिसन सोलिगासिनो दङ। गतिके जायफोर दिथागिरिफोरा गावबा गावनि गथ'फोरखौ फोरोंनो आखायाव लादो, जोंनि फरायसालियाव मोजाङैनो फोरोंनो खाबु लानो हागोन। मानोना बे फरायसालियाव जोंनि फोरोंगिरिफोरा मोनफ्रोमबो आयदायावनो गावबा गाव डिपार्टमेन्टनि टिचारफोरा दङ। जेरै जोङो लवार क्लासाव जों नायोबा इंलिश, मेथ्स, जेनेरेल साइन्स, जेनेरेल मेथामेटिक्स, कम्पिउटार साइन्स, जेनेरेल नलेज, थिग बिदिनो MIL, बड', एसामिस, हिन्दी, थ' बेफोरबायदि जों साबजेक्टखौ होदो। बे स्पेसियेल केयार लानाय जायो। जायफोरा स्ल' लार्नार बिसोरनोबो जों स्पेसियेल केयार लानाय जायो। आरो माब्लाबा जुदि नांगौ जायोबा जोङो रबिबार बा सानडेखौबो जों खाबु लायो। थ' थिग बिदिनो जोङो आर्ट्स आयदायावबो जोङो माखासे साबजेक्टखौ होदो जोङो, जेरै बड', एडभान्स बड', एसामिस, एडभान्स आसामिस, लजिक एन्ड फिलसफि, इंलिश, थिग बेबायदिनो इडुकेसन, पलिटिकेल साइन्स, बेफोरबायदि गुबुन गुबुन साबजेक्टफोरखौ जों होदों। आरो आजिखालि जिहेथु जों मिथिखाबाय जे साइन्स आयदा बा आर्ट्स आयदा गैला, नों साइन्सआव फरायनाबो आर्ट्सनि साबजेक्टखौ लानो हायो। अब्लाबो जोंनि जिथुनिखि साइन्स आयदा, बे साइन्स आयदायावबो जों माखासे साबजेक्टफोर जेरै फिजिक्स, केमेस्ट्रि, मेथामेटिक्स, बाय'लजि, थिग बेदिनो MILखौ बर' लाजागोन, एसामिस लाजागोन। थ' बेफोरबायदिनो जोङो साबजेक्टफोरखौ होनानै जिहेतु जोंनि फरायसालिनि जिथुनिखि जोङो मोजां हास्थायनानै जोंनि फरायसालि जों क्वालिटि इडुकेसन जाहाथे होनो हायो, बेखौ गुन गोनां सोलोंथाइ, बे गुन गोनां सोलोंथाइ होनो थाखाय जों साफ्रोमबो जोंनि फरायसुलिजों लोगोसे जोंनि दिथागिरिफोर, जोंनि फोरोंगिरिफोर जायफोरा मैखोमै बाहागो लायो, थिग बेबायदिनो जोंनि स्कुल मेनेजिं कमिटि जायफोरा बिराद स्ट्रं, जोंनि स्कुल मेनेजिं कमिटिनि जायफोर माने बिबानगिरि बिथांमोना, आरो जोंनि बे साखाथिनि जायफोर जों वेल विजार्सफोर बिथांमोनाबो जोंनो बहुद मोजां मोजां साजेसनै बेखौ लानो जों आवगायलांगासिनो। आरो निस्सय फैबाय थानाय समफोराव जोंनि बे फरायसालिया जिहेतु इतिमধ্যे जोंनि सानजारि नोगोर सिमेन्ट सापरियाव नैबे फरायसालिया मुंदांखा, आरो जों आरो साबसिन जाहाथे आसाम लेभेल, स्टेट लेभेलाव नंला, जोङो माने नैबे सारा भारतावनो जाहाथे मिथिजानाय जायो, बेखौ जों बिनि थाखाय जोङो नाजागासिनो आरो जोङो मावलांगोन। आरो जोङो मोनसे खोथाखौ जों फोरमायनो सानो,
नैबे फरायसालिनिफ्राय जाहाथे जोंनि फरायसालिफोरा जाहाथे फैबाय थानाय कम्पिटिटिभ एग्जामफोरावबो जाहाथे बाहागो लानो हायो इथिंबो जोंनि फरायसालिनिफ्रायनो JEE निट जायफोरा माने बेनिफ्राय फरायनो थांबाय JEE निट क्वालिफाइ जानाय थिग बिदिनो गुबुन गुबुन आयदायाव साख्रि मावनाय इउनिभार्सिटिफोराव फरायबाय थानाय कलेजफोराव फरायबाय थानाय गुबुन गुबुन आयदाफोराव मेजर लाना फरायबाय थानाय आं नुनो मोनदों आरो जोबोद खोनाना माब्लाबा गोजोननाय मोनो जेब्लानोखि आंनि फरायसालिफोर साक्सेस जाबोयो साख्रि मोननाय खोनायो एखमब्ला फरायसालियाव फैनानै आंखौ साबायखर बावफैयो थ' बेफोरो आंनि थाखाय बिराद माने गोसोखौ माने मुलाबा माने गोजोननाय होयो थ' बे आंनि खामानिया गोराय हिसाबै जेरै आं मावनांगौ आङो फैबाय थानाय समफोराव जोंनि फरायसालिखौ मोजां मोनसे थासारियाव लाबोनाय मोजां मोनसे जौगाथाय मोनसे बिथिङाव लाबोनो हानायनि आङो अरायसम नाजाबाय थागोन आरो आं फोरोंगिरिफोरखौ माने नाजानो खावलायबाय थागोन आरो बिथांमोनाबो जिहेतु नाजागासिनो आरो साबसिन जाबावगोनखौ आसा फारियो आरोखि